खुलुमबाय। दिनै 21 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोर खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि, लुबैनाय खामानिखौ मावनो थाखाय मानसिफोरजों गोरोबलायनानै थानाया गोनां जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। बृष राशि, सप्तानि जागायनाया जोबोद मोजां। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। मिथुन राशि, दावबायनाय समाव सांग्रां जा आरो गोनांथि गैयै खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि, सप्तानि जागायनाया जोबोद मोजां जागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। सिंह राशि, बे समाव नोंथाङा गोदान खामानि मावनो हागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कन्या राशि, सप्तानि जागायजेननायाव एसे सांग्रां जानायनि गोनांथि दं। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। तुला राशि, सप्तानि जागायजेननाया माखासे जेंनाफोरजों फैनो हागौ। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि, सप्तानि जागायजेननाया मोजां जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। धनु राशि, धोन आरो मान सन्माना बांगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मकर राशि, सप्तानि जागायजेननाया एसे गोब्राब जानो हागौ। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। कुम्भ राशि, गथ'साफोरजों सोमोन्दो थानाय आयदाफोरावबो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मीन राशि, नोंथांनि गोसोबादि जायाब्ला जिंगासिनाया बांगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।